खुलुमबाय दिनै 30 मे 2024 बिस्तिबार गुवाहाटी एक्स इन्डिबिया इमोशनेल ब्लेकमेल खालामनानै थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय गोबां मानसिफोरनिफ्राय लाख लाख रां जाग्रा दायनिगिरिखौ कान्तेश्वर बर'खौ गुवाहाटीआव हमनो हाबाय। कान्तेश्वर बर'आ गोबां बर'फोरनिफ्राय रां जाख्ल'बोगासिनो दंमोन, जेरै हिन्जाव गोमाजानायफोरनिफ्राय रां जाख्ल'गासिनो दंमोन आरो सोरबा डनेशननि भिडिअ खालामग्राफोरनिफ्राय रां जाख्ल'गासिनो दंमोन। नाथाय जोबथायाव कान्तेश्वर बर'आ गुवाहाटी एक्स इन्डिबिनि आखायाव हमजाबाय। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय गिरुकामुगाव गोबां अखा हानायनि जाहोनाव NHPC लयार सुबानसिरि हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्टआव आन्डार कन्स्ट्राक्सन जाबाय थानायाव लेन्डस्लाइड जादों आरो बे जाथायाव सासे सुबुङा जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय पुतुल गगৈ। मार्गारिटा पुलिसआ खैला फालांगिरि खालामग्रा रन लुंसांनि नखराव सिग्रोमनानै 2.99 कोटि रां बोखांनो हादों। पुलिसआ बेखौ आयेननि बेरेखा खैला फालांगिरि खालामो होनना मिथिनायनि उनाव आरो दाखालिबो आयेननि बेरेखा खैला खनियाव खैला जावबाय थानायाव 3 खामानि मावग्राफोरा थैनायनि उनाव बेयाबो बेनि आखाइ दं होननानै सन्देह खालामनायनि उनाव सिग्रोमनायाव बेनि नखरनिफ्राय नोगोद रांखौ बोखांनो हादों। नाथाय रन लुंसांआ बे समाव खारखोमानानै दङ। दा बेखौ एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसआ नागिरगासिनो दङ। नगाव जिल्लानि बारापुजिया काप्लांकुसियाव सासे सुबुङा गावनि 2 दान जानाय गथ' गोरलैखौ बुथारनानै पुलिसजों हमजादों। गथ'नि बिमाया न'नि खामानि मावबाय थानाय समावनो गथ'खौ बिफाया लानानै बुनानै फ्ल'राव गारजानानै बुथारदों। हमजानाय बिफानि मुङा जाबाय सरोज सेनापति, 22 बोसोर बैसोनि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बाटियामारि गामिनि मरमि बर'आ खेबसेनो 3 गथ' गोरलैखौ जोनोम होनो हादों। बे समाव 3 गथ' गोरलै आरो बिमा मोजां थासारियाव दं होनना मिथिनाय जादों। जागिर'डआव सान्तिपुराव सासे सुबुङा हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै जिउ गोमादों। बाइकजों थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों आरो बे जाथायाव गुबुन 2 सुबुङा जोखोम जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय प्रहलाद दास। जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय फुरान आली आरो दिपन दास। धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जनाय हालामाव गारिनि आयनाखौ सिफायनानै सासे बारग' फोरोंगिरि भबेन्द्र दैमारिनिफ्राय माखासे दुथां सिखावफोरा नोगोद 1 लाख रांखौ खावना लांखुमादों। दुर्भाग्यजनक कथा। मैं श्री भवेन्द्र दैमारी सिमेटसापुरी SB बडा हाईस्कुलर रिटायार्ड एसिस्टेंट टीचार। আজি জোনাই লৈ আহিছিলোঁ। তাৰপিছত মই জোনাই SBI বেংকৰ পৰা 1 লাখ টকা উলিয়াইছিলোঁ। তাৰপিছত মই ৰুকচিনালৈ গৈছিলোঁ। উলিয়াই তাৰপিছত টকাখিনি মই গাড়ীৰ গেৰাজত থৈ কিনে থৈ গৈছোঁ। অলৰেডি মই ৰাস্তাতে গাড়ীৰ গেৰাজত ভৰাইছোঁ, মানে পইচাটো। ৰুকচিনত গৈছিলোঁ। ৰুকচিনত মানে মই চাহ খাইছিলোঁ। চাহ খাই আহি ইতিমধ্যে মোৰ বন্ধু এজনক লগ পালোঁ। তেখেতক ক'লোঁ মোৰ লগতে যাব পাৰিব। তো দুইজনে আহি দেখিলোঁ যে মানে গাড়ীৰ চাবি খুলি যেতিয়া সোমাওঁ তেতিয়া লেফ্ট ছাইডৰ মোৰ কি কয় এইটো খিৰিকী, সেইটো ভাঙি আছে। তাৰপিছত মোৰ সন্দেহ হ'ল। লগে লগে মই দেৰাজটো খুলি চালোঁ, টকাখিনি নাই। গোটেই গাড়ীৰ লেফ্ট ছাইডৰ যিটো খিৰিকী সন্মুখত, সেইটো ভাঙি কিনে মোৰ পইচাখিনি লৈ গৈছে। কিমান আছিলে এমাউণ্টটো? 1 লাখ টকা আছিলে। অনুমানিক কিমান সময় হ'ব আপোনাৰ এইটো যিটো ঘটনা ঘটিছে? অনুমানিক 12টাৰ পৰা এটাৰ পৰা 1:30ৰ ভিতৰত, মানে 1:20 মানৰ ভিতৰত। গাড়ী আপুনি ৰাস্তাৰ কাষত পাৰ্কিং কৰিছিলোঁ। অসমৰ চাইড নে অৰুণাচল চাইড? অসম চাইড। দোকানৰ একেবাৰে ওচৰতে আছিলে। কেইবাখনো দোকান আছে তাতে। ওই যে অৰ্জুন গছ কেইজোপামান আছে যে আমাৰ আছাম গেটটো পাৰ হৈ কিনে লেফ্ট ছাইডৰ যি 3টামান অৰ্জুন গছ আছে, এইখিনিতে যিহেতু গাড়ীটো একেবাৰে সন্মুখতে দোকান কেইখন আছে, মই ভাবিলোঁ একো নহ'ব, দোকানীবিলাকতো আছেই। তেওঁলোকে দেখা নাই বুলি কৈছে।
নাই একো বেংকৰ চিচি কেমেৰাটো সম্পূৰ্ণ ভাল মানে সাৰ্ভিস দিয়া নাই সাৰ্ভিসটো যিখিনি হৈছিলে সেইখিনিত ভালকে ধৰা नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि